दे जाना हो आंबो जाखांबाय ओमफ्राय एसेल' जानो हाबाय आं गारमा सानायजों मन'नो हायाखै। संसार दैमारि कमेन्ट खालामदो फंबाय। ओंखाम जादों होनदोंमोन ना नों दहाय जाखांबाय। फना चार्ज जादों जायाखै बिसि बुरजा फन चार्ज जाखो? खानाय सिनना साफा नुथारदों आरोना थेंकिउ फंबाय। आंनि मडेल नंबावा बे दहाय नाफिदा गावनो मालाय बेबायदि सिनबा मोजां नुगोन होननानै सिननानै हरदों। आं बेबायदि सिनजायो सिनजानाया एसे दिफारेन्सा आलदा दं आरोखि खानाया दिनै एसेनो दारिजों खानायजों एसे आलदा दिफारेन्स जादों आरो। संसार दैमारि फंबाया मा होनदों माने गारमा सालायखो होननानै माने गगा मोननो नागिरदों खोमालै आं गगा मोनखादों आरोखि जेनेबा मोनजोबाखै गन्थंआ खोलाबदोंमोन फार्स्ट टाइमाव एसेल' खोलाबदोंमोन ओमफ्राय गन्थं खोलाबबाथ' खोलाबबाय देन्जार जाखायो ओमफ्राय एबारनो एसे खोलाबबाय खोलाबनानै मा होनदों गारमायानो ओरै थाबथे थाबथे जोबो आरोखि बेबो लामाबो गन होनाय बायदि नांथाना थानाय बायदि मोनो ओमफ्राय ओंखाम मन'बानो सायो आरोखि जिखुनु जाया बुस्थु मन'बानो। औ जाखांबाय आदा जास्ट 19% जादों चार्जआ दासिमबो होनबा फुल जायाखै बांद्राय गोबाव जाखायाखैना नों चार्ज होनाया। ओमफ्राय संसार दैमारि मा होनबावदों गोजौनिया एसे सिननांगौमोन आरो माने गोजौनिखौसो सिनबावनांगौमोन ना मा जाखो गारबावनांगौमोन। आं बांद्राय माबाबाबो लान्थाद्राय नुयो होननानै एसे बिदि दोनबाय। आंना हिनजावानो आंनि खानाय सिनजानायखौनो फसायबावासै जाहैदों बाब्रि लानायसो होनबाय आङो। औ हिनजाव बायदि बाब्रि लाखानायबा आंखौथ' दा देखायखासै मानो देखाया नोंखौ दहाय बुरजा फैथारबायमोनलै फंबाय संसार ओमफ्राय ओंखाम जालायदोंनो ओंखाम जानो थांग्रोजोब्बाय माखासेया साथाम साब्रै ओंखाम जानो थांबाय ओमफ्राय अनजालु दंमोन अनजालुआबो थांबाय खोमा। आं बांद्राय गोबाव थाया दिनै गारमायाबो सानाय नालाय रायज्लायनाया आधा घन्टासो थागोन आं आधा घन्टा बा 1 घन्टा। एक घन्टासो ग्रोबफोर थानो हासिगौ आं 8:30 ना बेसेबाङाव थादोंमोन नालाय। हेलौ नै पिकसारा बोरै बिदि जानानै थालायखो हेलौ हेलौ पिकसारानो जायासै मा होननांगौ बेखौलाय। जि गाज्रि थाबाय आंनि फट'आ मिथिबाय। संसार दैमारि 1 आवार स्टार्ट जागोन दे जागोन 1 आवार स्टार्ट ना जागोन ओमफ्राय नाथाय पिकसारा मानो बिदि जाखो आं बुंनो रोंला दे आवाजल' थांबाय। मोजां नंखाया नालाय मा जाखो फट'आ जा गाज्रि थांबाय माबाया मा जादों होननांगौ ओमफ्राय पिकसारानो थाङासै। अहा ओहो के ब्रादार्स फैबाय मा जाखो मा जाखो फिफानो जानोलै नै फट'क बिदि थाबाय आं बुंनो रोङासै भिडिअ'आनो थाङासै। आसरित मोनबाय आं के फोरोंहरलाय नोङो। संसार दैमारि आदा जिउ नों फैलायासैना दहाय